Hello लोगोफोर खुलुमबाय बयखौबो जोंनि AS बिजावजालि चेनेला बयखौबो बरायनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन। दिनैहाय माने जोंहानि बाबुनि बार्थडे दङ ना, बेखायनो केक अर्डार होनो थांगासिनो दङ मोनाबिलि टाइमाव। बिदिबा नायलांदो लोगोफोर माबायदिखौ होनाय जायो, थांना नायबासो मिथिसिगोन। जागोन नङा दा जे बाबु नै दालाय बार्थडे बय हेन्डसाम थार जादों दिनै टुपि गानलायनानै गथ'आ। नायगासिनो नै बाबुआ नायहरनाय बिनानावनि गाबनायखौ। नै लोगोफोर दा जोङो मोनफैबाय, मोनफैनानै हाबहैनोसै हटेल सिङावहाय। बेनिफ्राय बिराद मोजां केक अर्डार होबाथाय मोनो आरो बिहाव बार्थडेनि जिखुनु केक मोनो, मेथाइफोरखौबो मोजां मोनो। बागमारा खाथियाव बियो हटेला, बृन्दाबन होनो। बेसेबा मोजां बेखायनो जोङो बेसेबा गोजाननिफ्रायबाबो बेयावनो फैयो लांनो थाखाय। नायलांदो लोगोफोर बिदिब्ला। बंडल लग गया करीब पहले এটা বন্ডাল লগ দিয়া बेसेबा मोजांखा मेथाइफोरा लोगोफोर। रोल मॉडल तभी रोल मॉडल तभी masa kali बोरैबा लायो। आलु लामानि दं। चिकेन चावमिन लाबोबाय, बेखौ जों जाया माने मोनफैग्रोबाय। गोथावथार जादों मालाय चिकेन चावमिन। Bapak listrik ada. Bukan listrik ada ikut Kami ada mudahan. nang langsung sih masa kebile Yes. itu demo Oh, Pakai show pulang itu lagi loh. Udah ini dulu kan ini udah bilang. sampai Thằng bay nhưng thế nào? Má đồ đánh được mà. Ini, isi mah mana kita habisan ya? Mah, apa itu? Nama mana? Itu juga. bữa nào đi xuống cái năm thằng nhớ có mắc cái đầu dihun Yus, tapi kita kasih dia. Mana beda?
Ya, kaki lah. Oh, nyale mama. Ini dah sakit. Suka nih. Kalau mana tetap saya sih ini mana. Bui bukan ada orang, tapi bui bukan apa jalan juga. Ini apa dia udah main mana? Nah. Jadi dah. Ini kata kata. Adik sekali deh, apa? Ini mana nih? Hah? Ini mana? Ini nyatu bapak. Nyatu bapak. Tenang. Sudah? পড়াশোনা না করে আরো কত তৈরি হইছে এগুলা Sedikit harga. Sana itu saya nggak praktek naik kemana mini kemana. Ini video mana yang pakai kan sebenarnya. Ini berapa? Ini sana ini. Ini beli besok. Beli mana? Hamzah. Hạt này. Hạt này hạt này. Làm rõ đâu nào đi. Nào. Không sẽ lấy cái này. Rồi làm sao? नै जों दायो जाखांबाय लोगोफोरनिफ्राय खानसे खानसे माने केकखौनो अर्डार होनो जायाखै जाग्रोदोसो सिगां लोगोफोर जोङो दायो जाखांनानै आब'मोनहा केक अर्डार होनो थाबोथ'बाय ओमफ्राय आङो नानि गाबनायखाय फैग्रोबाय मबाइलखौ लाना फैनानै हैफिननोबो हायासै आङो देखायनोनो हानाय नंला केक माबानायखौ ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दा केक अर्डार होनानै थांनानै मोनफैबाय न'आव लोगोफोर जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो थेंक इउ सो माच आंनिफ्रायबो बयनिसिमबो थेंक इउ सो माच बारा मोजाङै भिडिअ लानो हायासै दै मोनालायबाय जोङो थांनानै फैगौ मोनफैगौआवनो बाय बाय लोगोफोर दे बाय